खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सालबारिनि खाग्राबारियाव सानथामनि हाबाफारिजों बागुरुम्बा मोसानाय फोरोंथाय मावबादा। उदांस्रि साननि थियारि महरै दिल्लीयाव मोन 10नि बांसिन थावनिफ्राव उदखारि बेरेखा मक ड्रिल। आसाम रायजो जुनारसालिनि लकारनिफ्राय नोगोद रां आरो फोरमानलाइफोरजों बुंफबनाय दावबायारिनि बेगखौ खावदों। फाइखानाव पुलिसखौ गाग्लोबग्रा सा 12 सुबुंखौ पुलिसआ हमबाय। गिबि मन्थ्रिखौ हुमखि होग्रा सामनुर आलीखौबो हमदों। कंग्रेसआ हादरखौ सोखावदों, बुंदों अतुल बरा। हिमन्त बिश्व शर्मानि थासारिखौ बांलादेशनि बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनानि बादि खालामनो हुमखि। बे खेबाव आफार आसामाव खालामगोन एभेक्सन, बुंदों हेमन्त। बिजेपिआ मोन 40 बियाबनि बिटिसि बिसायख'थियाव उदाङै बाहागो लानो थियारि जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव गुवाहाटीनि हरिसजाय स्टेडियामाव जानो गोनां 10,000 मोसाखावरिनि बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनानै खुंनाय जादों सानथामनि मावबादा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गबर्तना हालामारि दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव 16, 17 आरो 18 जुलाइ 2025 इं खालाराव सानथामनि हाबाफारिजों 10,000 बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायजों लोब्बा लाखिनानै सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 5थि मावबादा खुंफुंनाय जादों। बे मावबादाखौ 16 जुलाइनिफ्राय जागायदोंमोन। बे सानखालि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन 21 नं सालबारि बियाबनि एमएलए जय मुसाहारिया आरो हाबाफारियाव मथनगिरि बियाबनि बारग' एमएलए माखन स्वर्गियारियाबो आलासि महरै बाहागो लादोंमोन। दिनै 18 जुलाइ सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनाय बागुरुम्बा फोरोंथाय मावबादाया खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव थुंगेबाय। बागुरुम्बा फोरोंथाय मावबादायाव कारिजा बिजनि दख'रा, हावली मौजा, गबर्तना हालामनि गासै सा 80 मोसाखावरिफोरा बाहागो लादोंमोन। दिल्ली पुलिसजों लोगोसे गोबां स्टेक हल्डार एजेन्सिफोरा बाहागो लादों। उदांस्रि साननि सिगां दिल्ली पुलिसआ गुबुन रैखाथि एजेन्सिफोरजों लोगोसे बृहस्पतिबारखालि हादोरनि राजथावनियाव गासै मोन 10निबो बांसिन थावनिफ्राव उदखारि बेरेखा मक ड्रिल खालामदों। सुबुंफोरखौ हेफाजाब होनो आरो नंखाय रादाब आरो गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय बारग'नो बोसोन होनानै बे मक ड्रिलखौ खालामनाय जादों। दिल्लीनि काश्मीरी गेट आइएसबिटिजों लोगोसे माखासे थावनिफोराव बे मक ड्रिलआ सुक्रुबारनि फुंसिम सोलिदों। गागि पुलिस मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्ली पुलिसजों लोगोसे गोबां स्टेक हल्डार एजेन्सिफोरा बाहागो लादोंमोन। सरासनस्रा सुबुंफोरखौ हेफाजाब होनो आरो नंखाय रादाब आरो गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय बारग'नो बोसोन होनाय जादोंमोन। रैखाथि हान्जानि गोख्रों नोजोर होनायनि गेजेरावनो गुवाहाटीयाव थानाय आसाम स्टेट जु काम बटानिकेल गार्डेनाव दावबायहैनाय समाव लकार रुमाव दोननाय गंसे नखरनि गासै बेसादफोरखौ खावनानै लांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिला फोथारनि थागिरिनि गंसे नखरा गोलोम बोथोरनि बन्द'आव गुवाहाटीयाव बेरायनो थांदोंमोन आरो बिसोरो जुनारसालियाव नायगिदिंनो हाबनायनि सिगां गावसोरनि बेगखौ जुनारसालिनिनो मोनसे रायजोआरि लकाराव दोनदोंमोन। बबेखानि साननि समावनो बेबायदि हरखाबै मिथिस्लाबा जासे बेग गोमानायाव नखरनि सोद्रोमाफ्रा सोमोनांदों। गोमानाय बेगआव गोबां रोजा नोगोद रां आरो गोनांथार गावारि फोरमानलाइफोर दङमोन होननानै गोमाजानाय नखरा फोरमायदों। आथिखालाव नखरा मदद आरो राहानि थाखाय थाबैनो जुनारसालि सामलायगिरि आरो जायगानि पुलिसजों सोमोन्दो लाखिनानै कमप्लेन होनाय जाबाय। नखरनि सोद्रोमाफ्रा अजद होनाय बायदियै पुलिसआ दासान्दि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरनायखौ जागायबाय। फाइखाननि एभेक्सन खालामनाय थावनियाव पुलिसनि सायाव गाग्लोबग्रा सा 12 दुथांफोरखौ गवालपारा पुलिसआ हमबाय।
क्रिसनायनि गुबुन गुबुन थावनियाव संदाननानै हमनो हादों पुलिसनि सायाव गाग्लोबग्रा सा 12 दुथांफोरखौ। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि फाइखानाव एभेक्सन खालामनो थांनाय समाव सन्देह खालामजानाय सुबुंफोरा पुलिसनि सायाव गाग्लोबदोंमोन। पुलिस बिफानखौ होसो होसो अन्थाइ खुबैदोंमोन। आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि गाग्लोबनायाव सा 21 पुलिस जवानफोरा जखम जादोंमोन। जाउनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव सासे गाग्लोबग्राया जिउ गोमादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि सन्देह गोनां सुबुंफोरा फाइखान रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलनि 1038 बिगा हाग्रा ओनसोलनि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै लादों। बेल' नङा, दखल खालामग्राफोरा बिद्यापारा फरायसालिखौबो सावनानै होदोंमोन। बे जाथायनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनानै पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। एभेक्सन थावनियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ हुमखि होनाय सामनुर आली मुंनि सुबुंखौबो पुलिसआ हमबाय। फाइखाननि हिंसायारि जाथायनि उनाव गोख्रोंसिन जादों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गोनां जायोब्ला राहुल गान्धी आरो कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगेखौबो नायबिजिरनायनि आवथायाव लाबोगोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रिया। नोजोर होनो गोनांदि बे समाव फाइखान ओनसोलखौ रेपिड एक्शन फर्सआ बेंनानै लादों। बृहस्पतिबारखालि हराव एजेपिनि आफादगिरि आरो आसाम सोरखारनि मन्त्रि अतुल बराया बिश्वनाथ दावबायनाय समाव बिश्वनाथनि सार्किट हाउसआव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जायो। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव अतुल बराया कंग्रेसखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुङोदि कंग्रेसआ मोनसे नखरारि दोलो। कंग्रेसआ हादरखौ बोखावबाय, नाथाय दानि सोरखारा हारिनि सार्थ रैखाथि होनायनि बिबान गोनां, जेराव आसाम गण परिषदआ लोब्बा दङ। बेजों लोगोसे मन्त्रि अतुल बराया बिजेपि आरो कंग्रेसखौ रुजुनानै बुङोदि बिजेपि सोरखारा कंग्रेसनि समनिख्रुइ बांसिन जौगालु खामानिफोर मावदों। बिजेपिआ गासै रायजोआव जौगालु बिथांखिफोरनि खामानि मावगासिनो दङ। गुबुन फारसे एभेक्सन खालामनायखौ लानानै मन्त्रि अतुल बराया कंग्रेसखौ दाय फोनांनानै बुङोदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सत्रनि हा बायदियाव रावबो दखल खालामनो हाया, नाथाय जायफोर बे खामानिखौ मावहोदोंमोन बिसोरनो बेनि दायनिगिरि। एभेक्सननि समाव हिंसायारि जाथाय जानायनि थाखाय कंग्रेसआ दायनिगिरि। आसामाव बांलादेशनि थासारि लाबोनो हुमखि होदों माइनरिटि आफादा। गवालपारा जिल्लानि फाइखानाव जानाय हिंसायारि जाथायनि उनाव आसाम नाङै मुस्लिम हारिनि गुबुन गुबुन आफादफोरा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेनि गेजेरावनो आसामखौ बांलादेशनि बायदि थासारि खालामनो हुमखि होदों संख्यालघु संग्राम परिषदआ। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा मुसलमानफोरखौ टारगेट खालामनानै एभेक्सन खालामदों होननानै गोख्रों अजद होनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि थासारिखौ बांलादेशनि बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनानि बादि खालामगोन। शेख हासिनाया बांलादेशनिफ्राय खारखुमा लांनो गोनां जानाय बायदिनो हिमन्त बिश्व शर्माखौबो आसामनिफ्राय होखार हरगोन होननानै हुमखि होदों संख्यालघु संग्राम परिषदआ। बेल' नङा, माइनरिटि आफादफोरा गिबि मन्थ्रिनि मासिखौबो सिफायनानै होगोन होननानै हुमखि होदों। बबेखानि राजा लामा, रेल लामा बन्द खालामनानै सोमावसारगोन। पुलिसनि लावथि सिबनायजों माइनरिटिफोरखौ होबथानो हानाय नङा। देहायाव थोबसे थै थाजासिम आन्दोलन खालामलांगोन होननानै बुंदों संख्यालघु संग्राम परिषदनि दैदेनगिरि मुसाबिर आली आहमेदआ। आफां आसामाव एभेक्सन खालामनायनि उनाव बे खेबाव आफार आसामाव गेदेर एभेक्सन खालामनो थांगासिनो। गवालपारा, धुबुरी आरो नलबारिनि उनाव उरियामघाटआव खालामनाय जागोन गेदेर एभेक्सन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंदों। दिनै लक सेवा भवनाव खुंजानाय आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलनि उनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा रावजों बुंनाय बायदिब्ला आफां आसामाव एभेक्सन खालामनायनि उनाव बे खेबाव आफार आसामाव एभेक्सन खालामगोन। मख'नो गोनांदि बे खेबाव आफार आसामाव सोलिगोन गेदेर एभेक्सन। आयेन बेरेखायै दखल खालामग्रा सुबुंफोरा बिगायै बिगा हा दखल खालामनानै आसामनि रांखान्थिखौ टारगेट खालामदों आरो लोरबां खालामनो नाजादोंमोन।
खायसे सन्देह गोनां सुबुङा जेसेबां हा दखल खालामदों थागिबि असमिया सुबुंनावबो बेबायदि हा गैया होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। हिसाब लानो हायै हा दखल खालामनानै माखासे आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरा उरियाम घाटआव गय बागान बानायदों। बै गयफोरखौ म्यानमारनि सुपारिजों लागायनानै आसामाव फालांगि खालामगासिनो होननानैबो बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गुवाहाटीआव थानाय बीजेपी दोलोनि हादोरसा गाहाय मावख'आव मोनसे मावखान्थियारि मेलाव हारसिङैनो बीटीसी बिसायख'थि गेलेनो थिरांथा लादों बीजेपी दोलोआ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनवाल आरो रायजो बीजेपीनि आफादगिरि दिलीप शइकियाया बे मेलाव बाहागो लानानै बे गोनांथार थांखिखौ आजावो। आसाम बीजेपीनि गाहाय बुंथिगिरि किशोर उपाध्याया बेखौ रोखा खालामो दि बीजेपी दोलोआ गासै मोन 40 गौथुमारि बियाबफोराव हारसिङैनो बादायगोन होननानै रोखा खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।